खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोनहा गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला लोगोफोर, जाहाथे बेबायदिनो आं जेब्लानो धोरोमनि भिडिअ लाबोयो अब्लानो नोंथांमोननाव थाबैनो मोनहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन थुलुसि बिफांनि सायाव। थुलुसि बिफांखौ जोङो जोंनि न'खराव गायनाय समाव जों मा दिगजों गायनांगौ आरो बे थुलुसि बिफांखौ गायोब्ला नोंथांनि न'खराव नोंथाङा मा मुलाम्फा जागोन आं बेनि बादै गासैखौबो फोरमायना होगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय थाबानो जाहैबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागौ थुलुसि बिफाङा जोंनि धोरोमजों, जायखौ जोङो हिन्दु धोरोम एबा ब्रह्म धोरोम होननानै बुङो, बेजों नागारनो हायै सोमोन्दो गोनां मोनसे इसोरजों सोमोन्दो गोनां बिफां बे थुलुसि बिफाङा। एबा जाय थुलुसि बिफाङा गोदो गोदाय शिव पुराण, कालिका पुराण एबा रामायण महाभारतनि समनिफ्रायनो आनान गसाइजों सोमोन्दो गोनां मोनसे बिफां। खायफानि न'खराव थुलुसि बिफाङानो गायबाबो जाया लोगोफोर, आरो खायफानि न'खराव थुलुसि बिफाङा गायाब्लाबो बबेनिफ्राय रज'यो जेबो थालखौनो मोना। गोदोनि शिव पुराणनि एबा शास्त्रआव लिरनाय मथे जायनि न'खराव थुलुसि बिफां थायो बेनि न'खराव लोखिया साफियो होननानै गोदो गोदायनिफ्रायनो बुंबोनाय बाथ्रा दं लोगोफोर। थुलुसि बिफांखौ बिमा लोखिजों सोमोन्दो गोनां मोनसे बिफां होननानै बुंनाय जायो। मानोना जोङो जोंनि बबेबा मोनसे फुजा होनाय समाव जोङो दै सान्थि सारनो थाखाय थुलुसि बिजौखौ नांथारगौ जानानै फैयो। थुलुसि बिजौ गैयाब्ला जोङो फुजाखौनो होदोंबाबो होयि बायदि मोनो लोगोफोर। बेखायनो थुलुसि बिफाङा बिराद गोनांथार। आरो जुदि नोङो नोंथांनि न'खराव थुलुसि बिफांखौ फुजिनो थाखाय गायदोंब्ला नोङो सानजा दिगजों गायनांगौ बेखौ लोगोफोर। मानोना जोंनि हिन्दु धोरोमाव एबा ब्रह्म धोरोमाव जोङो सानजाहा मोखां जानानैसो आनान गसाइखौ खुलुमनाय जायो। बेखायनो सानजाहा दिगजों नोंथाङा थुलुसि बिफांखौ गायनानै खुलुमोब्ला नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां होननानै साननाय जायो। आरो जुदि नोंथाङा थुलुसि बिफांखौ गायनानै जुदि दै बायदिसिना होनानै आदर खालामबाय थानो हायोब्ला नोंथांनि थाखायनो मुलाम्फा गोनां एबा नोंथांनि थाखायनो मोजां होननानै साननानै लानाय जायो। आरो थुलुसि बिफांखौ नोंथाङा रबिबार बारायाव खानो नाङा लोगोफोर। शास्त्रआव होनाय मथे रबिबार बारायाव थुलुसि बिफांखौ खायोब्ला नोंथाङा खहा जागोन होननानै शास्त्रआव फोरमायनाय दं। बेखायनो जोङो थुलुसि बिफांखौ रबिबाराव खायियानो मोजां लोगोफोर। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ। आरो जायफोर बिथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।